बे बिहामजोआलाय आरो अबाव थांनायखौ आं बायजोआव थांगौमोन खेबसे र' आबा टेनसन लानाङा नोङो थांखासिगोन बे खिजानाय ट्रेनाबो दिनैसो लेट जानो मोन्दों आबै आंबो हासुगोन हासुनो र' आइया फैग्रोथो र' आयै हा अबाव थांनाय एसेबां गोबाव नै सासे हासुनो ओंखारबायनो आंबो बायजोआव थांनि आं सोंहैबावदोंमोन मा मोनखौ होननानै ट्रेनखौ थां माबोरै थांगोन नोंसोर बायजोआव थांनोबा नेक्स्ट स्टपेज सफैबायनो मोनफैथारसिगोन ट्रेना ए मोनफैसिगोन न थु आबौ थु थांनो मोनसिगोन मोनफैबाय आयै ट्रेना औ थां माबोरै हासुना फैथां आबैजों थां औ आबौ थौ माबोरै थौ रादाय नों गोसोखौ एसे मोजां मोनदोंना न'आव थांगोनखाय गोसोखौ एसे रेजें मोनदोंना आंबो दासो गोसोखौ एसे रेजें मोनबाय न'आव थांगोन होननानै दिनै ओंखारबोनो मोननायखायसो गोसोखौ सान्थि मोनबाय आंबो नोंबो मोजां मोनदोंना रेजें मोनदोंना एसे आं मिथिगौ दे नों बुंनो हायाबाबो नोंनि गोसोआव सानबाय दं नों गोसोखौ रेजें मोनदों होननानै ने टेनसन नाङा ट्रेना फैगासिनो जों न'आव मोनहैसिगोन गामि सहैनायनि उनाव आरो जेबो टेनसन गैला नों फ्रि माइन्डआव थानो हासिगोन जेबो टेनसन नाङाबा गामियाव सहैनायनि उनावनो मोजां जागोन नों आं मिथिगौ दे रादाय हनै ट्रेना सफैबाय खोमा माथो खोनाबाय आयौ आइमोनालाय मा जाखो बायजोआव थांनाया ना खिहैबायसो दाबो फैला ट्रेना सफैलायलांबाय माथो खोनाबाय आङो थाब खालायनांगौ मा खालायबाय थाखोथाय दासो उदैखौ रेजें मोनबाय दहायनिफ्रायनो माबा टेनसन उदैखौबो दुनाय मोनबाय थादोंमोन दासो सान्थि मोनबाय आंबो मोनबाय आबै रेजें औ आयै फैदो माबोरै फैदो बेगफोरखौ लानानै ट्रेना फैबाय माथो खोनादों या फैबाय र' बेगफोरखौ लायनि औ आयै थौदो बेगखौ लायथौ र' आबा रनि आबा अबाव थांखो रनि अबाव मा जाखो आबा सफायाव उन्दुबाय नामा नोङो मा जालायखो आबा मानो उन्दुफिनखो सिखारदो पापाखौ लायनो थाङा नामा नै 8थायानो जालायलांबाय सिखारदो मानो उन्दुफिनखो नोङो पापाखौ लायनो थांनांगौना दिनै पापाखौ नों पापाखौ नाया पापा औ पापाखौ लायनो थांगोन ना रेडि जानोसै फै रेडि औ रेडि जानानैसो जोङो थांनांगौना औ पापाया जोंफोरनियावसो थासिगोन ना दिनैनिफ्राय दे सिखार आबा सिखार दे मानो थाङा थांनांगोन जों बयबो थांनो नागिरदोंना नों सोरजों थांगोन थाङाबा दे थांनांगोन सान्ति आन्टियाबो थांगोन नों सोरजों थांनो नागिरदों आरो बक्सि मोनाबो थाया आंकोल मोनाबो आब'आबो थाया आब'आथ' गैखाया खोमा नुवाखैयानो आङो नों सोरजों थागोन मा जाखो सना मा जाखो बादों नोङो आयौ सनाया बादों दे जेबो नङा दे दुगैनाङा दे मोखांल' सुगोन दे जिउ दे मेम साहब हाँ शांति मेम साहब अभी खाना बनाने है क्या आज तो साहिब को लेने जाएंगे ना तो अभी खाना बनाऊं कि आके बनाएंगे ओह हाँ शांति मैं तो तुम्हें बोलना भूल ही गया मतलब आज अभी खाना नहीं बनाना है आने के बाद हम सब मिलके पार्टी करेंगे ठीक है ऐसे में हम बहुत सारे सामान खरीद के लाएंगे बाजार से ठीक है अभी कुछ नहीं बनाना है सिर्फ ब्रेकफास्ट होने से हो जाएगा हाँ दूध और ब्रेड के साथ हाँ मेम साहब पार्टी में क्या बहुत लोग आएंगे आप किसको बुलाएंगे क्या अरे नहीं शांति पार्टी मतलब घर में हम जितने लोग हैं वही है किसी को नहीं बुलाएंगे ऐसे मतलब राधा की आने की खुशी में हाँ मेम साहब तुम्हारी दीदी के बच्चे लोग जो आए थे वो गए नहीं तो उन लोगों को भी बुला सकते हो खाने के लिए अरे नहीं मेम साहब वो तो जा चुकी है अभी तो बाबा और मैं ही है ओह आयो ट्रेनालाय माथो बेलेगथार मोजांथार आबै जिरायनोसै आङो जिराय बे खाथियावनो जिराय मानसि गैखाया दे बारा बिहामजो ट्रेना बेलेग न' बियो आगोलनिया माथो बेबायदि नङामोन ने औ आयै गुबुन थायो ट्रेनफोराबो मोजाङानो थेवबो बारा मानसि गैया मोजाङानो जादों दे बेयाव फैनायानो बेमारि मानसि सियार लाबथिंनानै खस्थ' जायोना बेबायदियावनो मोजां जाखादों जायगाबो दोङो सियार दोननोबो औ नों जिरायग्रोन नामा ना बेखौ जिरायहोनोबो हानाय नङा खोमा नाङा आयै आं जिरायथ'वा दे नों जिरायग्रो दाय जिरायगोन आरो बियो ट्रेननि माबायाव जिरायनो हानाय नङा सिदा नङाना खायलेंलें खस्थ' मोनगोन बेयावनो जिरायथो दे बियो दे होमबालाय नों हमनानै थाथ' आं जिरायथ'नोसै दसे दाहाय दसे उनाव आं गसंलायगोन दे नों बुंबानो जाबाय औ आयै जागोन दे आं मेंनाय मोनब्ला आथिं सानाय मोनब्ला खिन्थागोन दे
औ जथ'नोसै होनबा आङो जेनथेन ट्रेनखौ मोनबाय दे इसोर भगबान मोजां मोजां सहैदो दे भगबान गामि सहैबा सुखु गोजोननि हां लानो हासिगोन। आयै सुदेमखौ फन खालायबाय नामा नोङो? फनखौनोथ' खालायथ'वाखै र' आङो। मा मोनखौथाय? खालायगोन र' दहाय खालायबाय आङो फनखौनो हमासै मायबाफोर मावदोंमोन नामाथाय। दिनैसो दासो ट्रेन गाखोदोंबोलालाय खैथायाव गाखोदों होनगोन होननानै बुंदोंमोन? ट्रेनखौ बेसे समनि होननानै बुंदोंमोन? ट्रेनखौथ' मैया बुंदोंमोन माबानि होननानै फुंनि 5टानि होननानै। फुंनि 5टानिबालाय दालाय माथो 9टा जासिगोनानो। र' आं दसे थाना फन खालायथारनि र' नै ओंखामखौ माबाथारनि आङो ओंखामखौ जानखांनानै फन खालायगोन र'। दे। ओइ बिमा ओंखामा जाबाय ना? र' जाथ'वाखै नै जाननासो होनो नागिरदों आं ओंखामखौ। दिनैलाय मानोथो एसेबां गोबाव जाखो संनायालाय? आंलाय माथो मोनजासिगोन नामा उखैसोदोंमोन। बेबायदिनो मायबा बे सानैनो बावगारबाय दिनै थाब संनो गोबाव जाबाय। बे आइ सुदेममोन फैगोनखौबो सानैनो माबा ओंखामखौनो संनो बावगारलायलांदों आं। फन खालायबावनाय ना बिमा? खालायाखै र' नै खालायनि। बे बेमारि मानसिखौ ट्रेनाव लानानै फैदों खस्थ' मोनाना बियो? जनोबा मोनदोंना मोनाखै? उफाय गैया आरो खस्थ' मोनबाबो फैनांगोन। माथो खालायबाय थानो बेयाव जेबो सोलिनो थानायनि राहाखौनो नागिरना मोनाखैबा जेबोखौनो खामानि मोनाखैनो खस्थ'नो माथो खालायनो माबोरै जानो। गथ'खौबो स्कुलावबो होना लाबाय बेयावनो आरो दा सासेयाबो बेमारि खामानि सामानिबो जेबो मोनाखैनो बेखायनो फैबाय र'। बिहारियाबो बेसेबा अखरानो जेबोखौनो नायफिनानो। बेयाव बै फाटनायाव थांनाया माबोरैबासो जाबायलै बिसोरनि थाखाय थाङैयानो मोजांमोन। आं बुंखादोंमोन आइखौ जेरावबो थांनांला बेयावनो बिजामादैनो मायबा मोनसे खालायनानै जादो होननानै। बिजामादैयाबो बाथ्राफोरखौ खोनासंनो नागिराना। बेनोथ' जानांगौखाय जालांबाय बाथ्राखौबो खोनासङासै। दे दाबोलाय फैफिनथोसै बेयावनो थाथोंसै आरो। थेवबो बेयाव फैगोन होननायखाय गोसोखौ एसे सान्थि मोनबाय आङो। ओजोंबा गोजानाव मा खालायो मा मायो मोनजाया जेबो मिन्थिया टेनसन जाबाय थायो। दा बेयावबा हाजारबाबो गामियावनो मायबा मोनसे खाथिबो खबर लानोबो हायो माबाबो बाथ्राफोरखौबो खोनाफैयो। ओजोंलाय गोजानद्रायमोन ना। दे बे फैनायखौनो मोजां मोनखाबाय आं। औ बेनोथ' खाथियावबा मोजां आरो। नै बिहामजो जिराय फैदो दसे जिरायफैनो आं हमथालायगोन दे आं गसंलायगोन। नों गसंबाय थानो हागोन दे दसेखौलाय। नोंहाबो खस्थ' जागोन ना एसेबां गोबाव जाबायानो। फै दसे रेस्ट लाफै। र' होमब्लालाय बाजै मोना मा मोनखोथाय फैगोन होननानै बुंनाया माब्ला सफैगोनबा? खुसि मोनसोदोंहाय आंहा आयं मोना बाजै मोना फैसिगोन होननायखाय। बिसोर गैयाब्ला माबोरैबा दसे मोनबाय थासिगोन आङो। दा बाजै फैसिगोन एसे मोजां मोनसिबाय आंहा। आयंआ न'फोरखौ एसे साफा खालायना होदोंमोन र' साफा खालायना फैबाय आङो। दा माब्ला मोनफैगोनथाय बिसोरो? गाबोनसो मोनफैगोन ना मायबा? बाजैखौ खेबसे फनखौनो खालायनो र'। हाथारला आंहा नायनो लुगैनाया बाबुआ बेसे गिदिर जाखोबा गुथाला। माबोरै फैबाबो जासिगौ। नांदों र'। हेलौ बाजै उन्दुनो ओंखारबाय आङो। औ देलाय नै ट्रेनावनो दं थांबाय दं। बेसे सम नांगोन बाजै? दिनै सहैनाय नङा नामा? सानसे नांगोन बायदि मोनदो। मा मोनखौबा सिनाय मोनाबो। देलाय नामा बियो देलाय? औ बायै देलाय। बुंनाय बेखौ बुंनाय आं बेखौ न'फोरखौ एसे साफा खालायनो होदोंमोन। माबाफोरखौ साफा खालायदोंना बियो सोंनाय। सिबला सिबसि एसे सिबनो होदोंमोन आङो। सिबदोंना सिबाखै बियो सोंहरनाय। औ र' नै आइया गाख्रबगासिनो नोंखौ मायबा खामानि मावनो थिनदोंमोननो मावदोंना मायाखै? मावदोंनो। दे सिंग्रा लांगोन दे आङो सिंग्रा। दे बाजै माबारै फैदो नोंसोरखौ नायनो लुबैसोबाय आङो। दे थांगासिनो। आयै उन्दुनो ओंखारबाय। दे देलाय नै सासेया उन्दुनो ओंखारबायना दाहाय हरलायगोन आङो। बाजै दे होनदोलाय। दे मा जाखो बाबा? बासोबाय उन्दुनो ओंखारदों। अबाव उन्दुनो दा बाबा बेयाव बिसिनाबो गैया। दे उन्दु बेयावनो उन्दु आंनि फेन्दायाव उन्दु। दे गोलाव जा सियारा दंखायो ना। दे एसे गोलाव जा।
Hmm.